साबायखर थाबाय आलासि बिथाङा जोंनि रायजोफोरनि सिगाङाव सिनायथि होनायनि थाखाय। दा जोंहा दान्दिसेयावनो जोङो आफादखौ बेखेवनायनि सिगांनो जोङो दोंसे मेथाइ मोसाहोनो नागिरदों। दा मोसागोन जोंहा जोंनि गामिनिनो थरायना कान्थि दैमारि। दा बिथाङा थाग थियारि जाबायब्ला मोसानो थाखाय खावलायहरबाय।
जानानै थांनाय थरायना खान्थि दैमारि बिथांनिसिम जोंनि आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय गिबियावनो मोसानानै दिन्थिफुंनायनि थाखाय। दा हाबाफारि बायदियै जोंहा जिहेतु दिनैनि बे साबायखर थाबाय। दा नैथियाव दङ जोंहा मेट्रिक आनजादावनो सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय मुस्रि सुदिमसा नार्जारि बसुमतारि। दा बिथांखौ बरायगोन जोंनि मावफुं आफादनिनो सोद्रोमा मुस्रि उथुल मोसाहारि। दा बिथांखौ बरायनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। साबायखर थाबाय। दा जोंनि गामिनि जिहेतु सानै बिजाथिया मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिनो हादोंमोन। दा बिथांमोनखौ बरायनाय जिहेतु बरायनाय बे हाबाफारियावनो जोंहा सासे बरायबावनो नागिरदों मुस्लिमा जारौ बसुमतारि। दा बिथाङा सुदिमसार बसुमतारिखौ गांसे बिहु फालिजों बरायनो नागिरदों। दा बेखौनो दा बिथांखौ बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। दा बेजों लोगोसे जोङो आरोबाव बरायनो नागिरदों। दा गिबियावनो जोङो जोंनि मावफुं जोंनि जाम्बुगुरि गामिनिफ्राय मावफुं आफादा बरायनो नागिरदों। दा बिथां बिजाथिमोनजों लोगोसे बिथांमोननि गारजेनफोरखौ जोङो बरायनो नागिरदों। दा जोंनि बे बरायनायाव जा बरायगोन जोंनि मावफुं आफादनि साबायखर थाबाय। दा जोङो आरो बरायबावगोन जोंनि जाम्बुगुरि गामि रायजो आफादनिफ्रायनो जोंनि गामिनिनो गाहाय नेहाथारि गांसे आर'नाइ गांसे डायरि आरो गंसे कलमजों बसुमतारिनि बिमा। दा बिथाङा बरायनो नागिरदों बिथांमोनखौ। गोजोननाय थाबाय बरायनायनि थाखाय। दानिया बे बिजाथिफोरखौ बरायनाय हाबाफारिया जोङो जोबथ'बाय। दा बरायग्राफोरा बरायखाजोब्बाय। दा बेजों लोगोसे बिजाथिजों लोगोसे जोंहा बिजाथिफोरनि गारजेनफोरखौहाय बरायगोन। दा गिबियावनो मावफुं आफादा बरायनो नागिरदों। दा बरायगोन जोंहा मावफुं आफादनि गाहाय नेहाथारि प्रदीप दैमारि बिसोरो। दा लोगोसे जोंहा सुदिमसार बसुमतारिनि जिहेतु गारजेन बिमा बिफा। दा बिथांमोनखौहाय जोंहा जोंनि जाम्बुगुरि गामि आफादनिफ्राय बरायनो नागिरदों गांसे गांसे बिहु फालिजों। दा जोंहा बिथांमोनखौ बरायगोन। गिबियावनो बरायगोन जोंहा मुस्लिमा दया बसुमतारि। बिथाङा बरायगोन सुदिमसारनि गारजेन मुस्रि थजेन बसुमतारिखौ। बिथांखौ बरायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। आरो लोगोसे सुदिमसार बसुमतारिनि बिमा। दा बिथांखौबो बरायगोन जोंहा जोंनि गामिनिनो मुस्लिमा जारौ बसुमतारि। बिथांखौ बरायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। साबायखर थाबाय बरायनायनि थाखाय। दा हाबाफारि बायदि जोंहा जिहेतु मेट्रिक आनजादावहाय सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय बिजाथिफोरजों लोगोसे गारजेन बिथांमोनखौ बरायनाय बे हाबाफारिया जानानै थांबाय। दानिया दङ जोंहा हाबाफारि बायदि जों गिबियावनो जोंनि बे बरायनाय
हाबाफारि बा बरायनाय मेलाव नुजाथिफैनो हानाय जोंहा जोंनि बे ओनसोलनिनो 1 नं पश्चिम कुमारिघाटा PCDCनि चेयारमेन सार दा बिथांखौ दा जों गिबियाव जिहेतु जोंनि गामिनिफ्राय मेट्रिक आनजादावहाय सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय बिजाथिफोर बिसोरनिफ्राय जोङो गिबियाव जोङो एसे माने बिसोरनि फरायनायजों लोगोसे बिसोरनि थांखिखौ एसे मिथिनो थाखाय जोङो बिथांमोनखौ साफा जोङो फंनैसो बिबुंथि लाखिनो होनो नागिरदों। दा गिबियावनो जोङो बिबुंथि लाखिहोनो नागिरदों मुस्रि फोरजा नङा बावलायलाङो गामिनि नालाय सुदेमसार बसुमतारी दा बिथाङा जोंहा मेट्रिकआवहाय 63% लानानै सेथि थाखोआव उथ्रिनो हादोंमोन। दा बिथाङा जोंनि 1 नं गणेशपुरी एकाडेमी UN एकाडेमीनि फरायसामोन। दा बिथाङा फंनैसो बिबुंथि लाखिगोन रायजोफोरा गोसो होनानै खोनासंबानो जाबाय। दा बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। गिबियावनो आं आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय आरो गिबियावनो जोंनि गामिनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो जोंनि बे मावफुं क्लाबनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि आरो जोंनिनो बे बरायनाय मेलाव बरायना लाबोजानाय जोंनि 1 नं पश्चिम कुमारिघाटा PCDCनि सार चेयारमेन कृष्ण मोसाहारि गिबियावनो आं आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै बे बरायनाय मेलाव आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो खमैब्लाबो जेरैब्लाबो जिखि जायाबाबो फार्स्ट डिभिजन लानानै आं एसे गोजोननाय मोनदों आरो बे बाराव उथ्रिसारनायाव आं गोजोननाय मोनदों आरो बेनिफ्राय आरो फैगौ बोसोरफ्राव बे मेट्रिक आनजादखौ उथ्रिखांनानै आरो फैगौ हाई सेकेन्डारिफ्राव आरो आं बिनिफ्राय साबसिन नाम्बारफोर लानानै उथ्रिसारनो नाजागोन। बे मेट्रिक आनजादाव आं आंनि गोसो बायदि नांगौ बायदियै मोननांगौ बायदियै लिरनायफ्राव फरायनायफ्राव एसे गोरोन्थि जालांदोंमोन खोमा बेनिखायनो आं गावनि लुगैनाय बायदि मोननो हायासै। थेवब्लाबो गोजोननाय दङ गोजोननाय एसेबाबो। दा आं आंनि फंबाय बिनानावमोनखौबो माने इयुनाव होबाय थागोनफोरखौबो आं आसा खालामो जे आंनिफ्राय साबसिन नाम्बार लानानै मोजाङै मोजां उथ्रिसारो मोजाङै मोजां आनजादखौ होलाङो मोजाङै मोजां फिथाइ मोनलाङो मोजाङै मोजां दावगालाङो बेखौनो आं आसा खालामबाय। आरो बेखिनिखौनो बुंनानै आङो आंनि बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय। एसेनोसै। जोंनि गामिनिनो अनजालु सुदेमसार बसुमतारी बिथाङा 2019 मायथाइनि मेट्रिक आनजादनि बिजाथिमोन। दा बिथाङा सेथि थाखोआव उथ्रिनानै जोंनि गामिखौ एसे मुं खालायदों बा नाम लाखिदों आरो लोगोसे बिथाङा जोंना आसा होबावो फैबाय थानाय जिहेतु बिनि एम थांखि फरायनाय बे फरायनायाव बिनिख्रुइ साबसिन फरायगोन होननानै थिरांथा लादों। दा बिनि थाखाय साबायखर थाबाय। दा आङो बेजों लोगोसेनो बिथाङा
मा थांखि लादों बिथाङा बेखौ बुंलाङासै। आं मिथिजानो लुबैयो बा रायजोफोरनि सिगाङाव फोरमायजानो लुबैयो जे अनजालु फंबाया दा मेट्रिकखौथ' दा उनथ्रिबाय नङा होमब्ला? दा फरायनायावहाय जोंहा मेट्रिक पास जाखांनायनि उनावहाय जोंहा मोनथाम लामा दङ फरायनायनि आयदायाव। बेनो जाहैबाय आर्ट्स, साइन्स आरो कमार्स। बे मोनथाम स्ट्रिम थायो फरायनायनि लामा। दा बेवहाय बिथाङा बे आयदाखौ लानानै फरायलांनो आखायाव लादों। दा बेखौ एसे मिथिनो लुबैदों। दा बेखौनो रायजोफोरनि सिगाङावहाय फोरमायना हरनो। आं आर्ट्स स्ट्रिमावनो लानो सानदों लानायाथ'। आरो थांखिया आंना जानला मानला बै साख्रि लालाबायना फैसा खामायलाबायनाय नंखाया नंनाया। माने थांखिया आंना फरायलाङै माबा मोनसे गिदिर साइन्टिस्टफोर जानायबो नंखाया, माबा पलिटिशियानफोरबो जानाय थांखि नंखाया। आंना संसारखौ बुजिनायसो। माने गासिखौबो बुजिजोबनाय आरो एकदम बे थांखिया बेसो आंना। माने मुलुगखौनो बुहुमखौनो बुजिनाय माने थांखिया आंना बेसो आरो। माने आं गासिखौबो सब साखि नायलांजोबनो लुगैदों आरो जिउआव। गोखा गोदै गोबाब गासिखौबो सबनिफ्रायबो जेखौबो मोनजालांनो लुगैदों थारमाने। माने मोनसेजोंल' थं थं थाङा आरो अबेबा साइन्स अबेबा कमार्सफोरजोंल'। थारमाने आं आर्ट्स लानानै थारमाने आर्ट्सआव गोबां दालायफोर दं नालाय ओरैबो थांनो हायो थारमाने। बेखायनो आं आर्ट्सआव लानानै गोसो बायदि माने गावनि थांखि माखौ लुबैदों बेखौ बै मोनसेखौ सुफुंलाय बै मोनसेखौ सुफुंलाय थारमाने सुफुंलांलायबाय थानो लुगैदों आरो आं। थारमाने माखौबा साखिलांला जोबनो लुगैदों आं। बेखायनो आं एकदम मुलुगखौनो बुजिग्रोना लानो नागिरदों आरो फार्स्टआव बुहुमखौनो। दा आंनि थांखिया बेसो। आं गावनि थांखिखौ गामियाव बुंफोर सारनो मोननानै आं दा गोजोननाय मोन्दों आरो। गोसो सिङाव खिं मोनखादोंमोन मोननायालाय, थेवबो फोरमायाखैमोन आरो आं। दा साबायखर बावनाय थाबाय गासैनिसिमबो। एसेनोसै। दा फंबाय अनजालु सोदोमसार बसुमतारिया जोंनि रायजोफोरनि सिगाङावहाय गावनि जिहेतु गोसोआव साननाय बेखौहाय खुला भाबै बुंफोरना होबाय। दा बिथाङा फैबाय थानाय जिहेतु स्टाडि खालामगोन बे बिथाङा आर्ट्स स्ट्रिमावहाय लानानै फरायलांनो नागिरदों। जिहेतु सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय बिजाथि थरायना मनिसा नार्जारि, दा बिथांखौबो जोङो जोंनि रायजोफोरनि सिगाङावहाय फंनैसो बिबुंथिजों लोगोसे गावनि थांखि जिहेतु थांखि लागोन बा थांखि लानानै दङ बे थांखिखौ फोरमायथिनानै होनो थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय। गिबियावनो दिनैनि बे बरायनाय मेलाव नुजाथिफैनाय आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन आरो आफादखौ दैदेननाय आफादगिरि आरो हांख्रायनानै लाबोनाय आलासि आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं दायो साइन्सआवनो लानो सानदों आरो बेनिफ्राय हाई सेकेन्डारिखौ मोजाङै मार्क लाखिनानै डाइरेक्ट मेडिकेल लाइनाव थांनो सानदों। आङो HLC-खौ मोजां खालामनो थाखाय सानसेयाव 6 घन्टाफोर फरायदोंमोन, थेवबो आङो 72% लानो हादों। आरो बेनिफ्राय बांसिन फरायमोनबा मोनगौमोन खोमा बांसिन। दा आंनिफ्राय बिनानाव फंबायफोरा जा उन्दैफोरा आंनिफ्राय मोजांसिन फरायो आरो बेनिफ्राय साबसिन मार्क लाखिनो हायो बेखौ आं आसा खालामो। गोजोनथों एसेनो। मानगोनां दिनैनि बराय मेलखौ सालायलांनाय आफादनि आफादगिरि आरो हांख्रायनानै लाबोनाय पश्चिम कुमारिघाटानि चेयारमेन सार आरो लोगोसे बे जाम्बुगुरि गामिनि गासै आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो लोगोसे बे 2019 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसा फरायसुलिनि बरायनाय मेलाव आंखौ गार्जेन हिसाबै माबायदि दायित्व लानानै बिसोरखौ बेखिनिसिम बिफा जानानै बा बिमा जानानै बेखिनिखौ बुंनो होनायखाय आं गोजोननाय मोन्दों।
जेरैहाय दिनै आं नुनो मोनदों दा बेखिनियाव सिम लाबोनो हानाया आंबो बहुद खस्थ' खालामदों जेलानाखि एग्जाम सम अब्ला बियो हरनि 11टा 10टाहालागै फरायो मालाबा लेखाखौ लानानैनो उन्दुना थाङो थेवबाबो आं बोखारनानै दोनो लेखाखौ बोथ्रोदनानै दोनो दा थिग बेबायदिनो गाव बुङो हरनि मालाबा 3टा 2टायाव फोजानो होयो अब्ला आं फोजायो दा थिग बेबायदिनो दिनैहाय माने मोनसे साबजेक्टआबो एसे दुरबल जानाय बेनो मोनथाम थाखोमोन गाव बुंदों साइन्स खालि एसे लोमजादोंमोन बे माने फरिखा होनाय समाव मुलि जाहोनासो ओइदिनखालि थांनो हादों दा जिखियानो जादोला दा गावनि हाजासे माने खस्थ' खालामनानै दिनै बेखिनिखौ बिसिम मोनहैदों बिनि थाखाय माने आं बिफा जानानै गोजोननाय मोनदों आरो बिनिखायनो आङो फैबाय थानाय गासैबो जाम्बुगुरिनि गामिनिफ्राय माने जेसेबांनिखि फरायसा फरायसुलि दङ दा बिनिख्रुइ माने बांसिन मोजां मार्क लाखिनानै माने आरो गामिखौ नाम खालामो बेखौ आं आसा खालामनाय जाबाय दा थांखिखौ माने लानाया जाबाय माने दिनैहाय माने गाव सिगां बुंबाय थानायखाय मेडिकेल लाइनाव सोनाय जागोन माने साइन्सआव दा साइन्सआवबो माने मोनसे बाथ्राखौ आं बुंबाय थादोंमोन साइन्सआवबा कमप्लिट माने बिसोरो जेलानाखि क्लास 8, 9, 10आव माने एडभान्स मेथ्स मोनाखैमोन अब्लाबो साइन्सआवबो मोननै लाइन दङ दा डक्टर लाइन दङ इन्जिनियार लाइन दङ दा आं थांखिखौ लाबाय माने गावनिजों माने डक्टर लाइनावनो सोनायनि बाथ्रा दङ दा डक्टर लाइनावनो माने माखासे साबजेक्टखौ लानानै एडमिसन होनाय जासिगोन गाबोन एडमिसन खालामनाय जागोन रायज्लायखाजोब्बाय फर्म सम लाबोनाय जाबाय दा बेखौ माने फैगोन माने मोजां समावबो माने मोजाङै बे ओनसोलनिफ्राय मोजाङै माने रायजोनि अननायजों बा बोर सारस्रिनायजों मोजाङै जालांनो हायो बेखौनो आं इसोरनि खाथियाव बोर बिनानै आं दिनै बिफा जानानै बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों साबायखर थाबाय जोंनि बिजाथि थरायना मनिषा नार्जारिनि गार्जेन मुस्रि सन्तोष कुमार नार्जारि बिथाङा गावनि अनजालि फिसाजो बेनि फरायनायावहाय गोबां मदद खालामदों गाव फुङावहाय सिरि मोनाब्ला बिनि बिफाया बेखौहाय फोजानाय बा बेखौ डिउटि खालामबाय थानाय बेयो जोबोद मोजां बिनि थाखाय साबायखर थाबाय दिनैहाय जोङो सासे जोंनि जिहेथु गथ'फोर बे गथ'फोरा गार्जेननि सायावबो निर्भर थायो जोंनि गार्जेना मोजाङै जुदि दायथ' लानानै गावनि फिसाखौ मोजाङै सामलायलाङोब्ला माने मोजां फिथाइखौहाय मोनो जोङो दा बेखिनियावनो आङो जोंनिनो अनजालि मनिषा नार्जारिनि मादार दंफैयो दा बिथांखौबो जिहेथु जोंनि मनिषा नार्जारि बिथाङा बे मेट्रिक आनजादावहाय सेथि थाखोआव उथ्रिनो जोंनि जाम्बुगुरिनि मानगोनां आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो मावफुं क्लाबनि सलायगिरि मानगोनां आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि जोंनि कुमारिकाटा PCDC-नि चेयारमेन सार आरो जोंनि गामिनि फंबाय बिब' बिनानाव आरो सोरबा आदै सोमोन्दो जानाय सोरबा बिगुमै सोमोन्दो जानाय आरो सोरबा बिब' सोमोन्दो जानाय गासै मानगोनां रायजो राजानि फंबाय आंहा बारा बुंनाय हुदा गैया आंहा बारा बुंनायबो अयभास गैया दा आं फंनैसो आंखौ माने बिबुंथि होनो थिननायलाय आं फंनैसो बुंनो नागिरदों माने आंनि फिसा सोद्रोमसानि थाखाय माने बिराद जों न'खराव नोजोर लादों सिगांनिफ्रायनो माने
नार्सारिनिफ्रायनो बेखौ माने जों नजर लादों जाहाथे माने गथ'आ माने मोजां जालांगोन बा गथ'आ फरायनायाव जाहाथे मोजां जायो होननानै जों नजर लादों बिमाया जाहोनाय लोंहोनाय बा फरायनायाव नजर लादों आंथ' आरो जाम्बा मानसि स्कुलाव थिनहरो आरो हरनि समावबो फरायनाय बेलायावबो जों माने बै समाव माने जों बिराद डिउटिखौ लायोमोन आरोखि माबोरै डिउटि लायोमोन होनबा माने जोंनि संनाय खावनाय बेलायाव माने जोंनिया माने गथ'फोरनि थाखाय लेट जायोमोन आरो माने माबोरै लेट जायोमोन होनबा जोंनिया जों न'खराव जोङो हौवा हिनजाव रायलायखायो माने गथ'फोरनो ओंखामखौ थाब थाब जाहोब्ला माने उन्दुनो ओंखारो होननानै जों माने ओंखामखौ लेट खालामोमोन आरो फरायहोनानै जोङो बिसोरनि माबायाव जानाय बेलायाव जों ओंखामखौ माबा खालामोमोन टाइम खमबाबो 9टा साराय 9टा टाइमाव जों माने ओंखामखौ माने रेडि खालामो आरो जाहै लोंहै मथा-मथि 10टा 11टा ओरै जायोमोन आरोखि खाथि खालानिफ्राय मिथिगौ बिस्रा माने एसेबां हर जायो माने जोंनि सिमांखौ माने जोंसो मिथिगौ आरो माने मालाया मिथिया आरो दा जोङो बेबायदिनो गथ'फोरखौ माने न'खरनिखौ जाहाथे माने मोजां सिमां मोजां फिथाइ मोनगोन होननानै जों माने सानो आंथ' जाम्बा मानसि दा गामिनि रायजो राजाफ्रा गासिबो मिथिखायो आंखौथ' हालुवा मानसि हालौग्रा मानसि होननानै गासैबो मिथिजोबखायो आरोखि दा बेनिखायनो दा बिनिया दहाय बुंखादों बे माने आर्ट्सआव लागोन होननानै बुंदों गावनि गोसो मथन लाथों माखौ हायो जाबाय बादा गैया आरो बे माने बेहा माने आं एसे बुंलांनो नागिरदों बे माने मेलाखौ मोनब्रै लामायाव रानदों आरोखि बियो जों द्रामायाव रानबाय मोनसे जों आरो माबायाव भलि खेलायाव एसे काबादियावबो गारबाय मेलेमखौ आदा खिथांखाबाय आरो ओमफ्राय ओजोंहाय माबायावबो फुथुलायावबो बेहाय ट्रेनिङाव थांबाय गुवाहाटियाव बयबो माने 3 फुवा थांखाबाय फुवासे 3 फुवा थांखाबाय आरो नैबे मोनसेयावबो आरो गारबावलायनो बियो बे सिनेमा एक्टरफोरजों दाब्ला मेन्देलामोनखौसो मोजां मोनखायो मानसियानो आरो दा बेहायबो बियो माने गारदों आरोखि जुदि गथा मोनसेयाव थायोमोनब्ला माने बे गथ'आ एसे गोजौआव आरो दावगालांबावगोन होननानै जों माने न'खराव माने साननाय आरोखि जों रायजोब्लायनाय बेनिखायनो पास जादों जानायालाय माने आंबो माने पास जादोंब्लाबो एसे गोजौआव थांबा आरो गोजोननाय थाबावोमोन अब्ला माने जांख्लाखौ बारग'दों बिराद धैनबाद बिराद मोजां मोनदों आरोखि आरो बेनिफ्राय साबसिन माने फिउआव आरो मोजां जाहैगोन आरो मोजाङै माने फिथाइफोरखौ मोजाङै मोननो जुजिनांगोन आरो मोजाङै माने गोसो होनांगोन होननानै आंनि साननाय आरोखि दा जेबो नंला दाबो बारग'बाय बिराद गिदिर जांख्लानिफ्राय बारग'दों बिराद धैनबाद होननानै आं माने साननानै लाबाय आरो आंथ' हालुवा आं दाबो माने हालुवा होननानै गथ'फोरखौ ओरैनो जालदाब जुलदाब माने आं माबायाखै आंनि फिसाफ्रा दाबो नांगोलखौनो सिनाय रोङा हालौनोबो रोङा दाबो मोसौखौ माबायदि होनांगौ लानजायखौ माबायदि हमनांगौ माने आंनि फिसाफ्रा रावबो हालौनो रोङा दाबो गिदिराथ' गंगारफोरनिबा हालौनो होबाय खेबसे गंगारनि बायदि दब्लायसेखौ सेस हालौजोब्बाय आन्थुरखौनो बारायनो रोङा दा मा जानांगौ जोबबाय होमबालाय बेनिखायनो हालौनो होआखै फिसाफोर नोंसोर मोजां फरायबाय था नांगौ आङो देहाखौ फानगोन आं हालौबाय थागोन नोंसोरनो थाखा फैसा आङो गासिबो होजोबगोन जानाय लोंनाय फेसिलिटिखौ आं होजोबगोन होननानै आं